बबो हेल्थ मेला हाबाफारि लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव मडेल हस्पिटालाव आयुष्मान बब'जों लोब्बा थानाय हाबाफारिखौ लानाय जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों देहायाव जानाय बेमारफोरखौ नायनाय जागोन। बे हाबाफारियाव 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे आमसानि आफादगिरि एबा जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस डक्टर एएस शर्मा डक्टर पुलमा ब्रह्म बाहागो लायो। बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों मोनफ्रोमबो साब सेन्टाराव बे हेल्थ मेला हाबाफारिखौ सिगाङाव खुंबोनाय जाबाय बुंदों। आद्रा थानाय साब सेन्टारफोरा बे हाबाफारिखौ लानाय जागोन। बे हेल्थ मेलाखौ दतमा सीएचसी सेरफांगुरि सीएचसी आवबो लानाय जागोन बुंदों। गोबां मोजां डक्टरजों नोंथाङा बे हेल्थ मेलायाव नोंथांनि बेमारफोरखौ नायजानो हागोन। बे मेलायाव आयुष्मान बब'जों लोब्बा थानाय खामानिफोरखौ मावनानै होगोन। फैगौ अक्ट'बर दानसिम बे हाबाफारिया सोलिबाय थागोन बुंदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया। दिनै आयुष्मान भब हेल्थ मेला बे मेलाखौ कारिगाव मडेल हस्पिटालाव खालामनाय जादों। गिबियावनो मोनफ्रोमबो साब सेन्टार बे साब सेन्टाराव खालामखांबाय फार्स्ट फेजखौ आरो आद्रा थानाय माखासे साब सेन्टारखौ फैगौ अक्ट'बरसिमाव बिथांमोना खालामजोबगोन। दायो दिनैनि बे जे मेला बे मेलाखौ कारिगाव मडेल हस्पिटालाव खालामदों। बेनि उनाव दतमायाव थानाय सीएचसिआव खालामगोन, सेरफांगुरियाव थानाय सीएचसिआव खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। आंनि जे समस्ति दतमायावबो खावसे गोग्लैयो, सेरफांगुरियावबो गोग्लैयो। बेबायदिनो क'क्राझाराव थानाय आंनि जे समस्ति बे समस्तियाव हेल्थ डिपार्टमेन्टआ फारि फारि बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि डक्टरफोरबो फैदों बेवहाय। बिथांमोनाबो गोबां गुबुन डिपार्टमेन्टनि डक्टरफोर फैदों आरो फारि फारियैनो गासिबो पेसेन्टफोरखौ बिथांमोना बेयाव नायगोन। लोगोसेनो आयुष्मान भब कार्ड जेनेरेसननि हाबाफारि बाहाय खालामगोन। बेबायदि आयुष्मान भबजों लोब्बा थानाय जेसेबां हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिखौ जोंनि बे कारिगाव मडेल हस्पिटालाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खालामगोन। दायो खुब गोजोनथाव बाथ्रा जे दिनै गोबां पेसेन्टफोर फैदों। गामाखालि पेसेन्टनि अनजिमाया जोबोद खम। बेवहाय जों गोबां एवारनेस खालामदों बेवहाय जाहाथे फैयो, मानोना बेवहाय आथिखालाव मोजां डक्टरफोर दंफैयो आरो बिथांमोना मोजाङैनो देहा फाहामगासिनो दङ। बेवहाय डेलिभारि पेसेन्टखौबो लाखिनाय जायो, बेवहाय बेबायदि गुबुन बेमारफोरखौबो लाखिनाय जायो। खिन्थु खुब खम मानसिफ्रा फैयोमोन। दायो पेसेन्टनि संख्याबो बारायगासिनो दं। जेब्लानो पेसेन्टनि संख्या बारायलांबाय थागोन अब्लानो जों गंसे मडेल हस्पिटालाव थानो गोनां जेसेबां डक्टर, नार्स बा बायदि जेसेबां माने स्टाफ नांगौ बे स्टाफफोरखौ जों डिमान्ड खालामनानै जों लाबोगोन। नाथाय पेसेन्टआनो जायिनि थाखाय बेवहाय दिनै सासे सानै डक्टरा बेहायनो बे मडेल हस्पिटालब्लाबो बेवहाय बिसोरो खामानि मावदों, मानोना पेसेन्टआनो बेवहाय फैथारा। दा बे हिसाबै जोङो एवारनेस खालामदों। जोंनि भिसिडिसिनि चेयारमेनफ्रा बा जोंनि गुबुन फसंथानफ्रा बेबायदि एवारनेस खालामदों जाहाथे कारिगाव मडेल हस्पिटालावबो बयबो देहा नायजानो थाखाय फैयो। बेबायदि एवारनेसनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों आरो दिनै ओंखायनो गोबां पेसेन्टफोर फैदों बेवहाय नायजानो थाखाय। आरो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जेफोर माखासे सुजुग सुबिदा दङ मेडिकेलाव बेखौ लानो थाखाय बेयाव फैनायखौ जों नुनो मोनो। बेयाव फैगौ बे हाबाफारिया सिगांनिफ्रायनो सोलिदों। माने साब सेन्टाराव फार्स्ट फेजनिया जाखांबाय। दानिया सीएचसि लेभेलनि जोंनाव गंथाम सीएचसि लेभेलनि हस्पिटाल दङ। बे सीएचसि लेभेलनि हस्पिटालाव दिनै सोलिदों आरो फैगौ माने अक्ट'बर दानसिमहालागै बे हाबाफारिया जागोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय
पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसिगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।